खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दं क'क्राझाराव आसामनि स्पेसियेल DGP जिपि सिं मिथिनाय बादिब्ला थांनाय 6 जानुवारि खालि बर'नि साथाम गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि फारियै दावराव देख्रेब नार्जारि, हितेश्वर बसुमतारी आरो बिक्रम दैमारि बिथांमोनखौ पुलिसआ हमनानै आथिखालाव क'क्राझाराव लाखिबाय थानाय जादों, जेराव क'क्राझार सोहोर मोनसे दुं हाव थासारिया सोमजिबाय थादों। बेखौ लानानै गोबां आफाद आरो गोबां सुबुंफोरा बर'फोरखौ नंखाय दायाव हमदों होननानै अजद होबाय थानाय समावनो मैया आसामनि स्पेसियेल DGP जिपि सिं बिथाङा क'क्राझाराव फैनानै जाथायनि सायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला थांनाय 1 दाननिफ्रायनो गावसोरनि बायदि फुंखानिफ्राय खौरां मोनबाय थादोंमोन जे बड'लेण्डआव आरोबाव मोनसे हाथियार लाग्रा आफाद दानो नाजाबाय थादोंमोन। बेखौ नोजोर बोनानैनो गावसोर नायबिजिरनायाव माखासे सुबुंफोरनि मुं मोनदोंमोन जायफोरा बे गोदान आफादखौ दानो नाजादोंमोन आरो माखासे हाथियार हरदोंमोन आरो माखासे हाथियार हरनायनि खोथा होदोंमोन। बेखौ नोजोर बोनानैनो हाथियार नायबिजिरदोंमोन, जेराव बारग' MLA हितेश्वर बसुमतारीनिफ्राय माखासे हाथियारफोरखौ बोखांनो हायो होनना बुंदों। बिथाङा मिथिहोबावनाय बायदिब्ला थांनाय 2021 मायथाइयाव जेब्ला क'क्राझारनि साखाथियाव गंसे स्कर्पिय' गारिनिफ्राय माखासे हाथियारफोर मोननाय जादोंमोन, बेखौ NIA आ नायबिजिरनायनि गेजेरजों बे हाथियारफोरा हितेश्वर बसुमतारीनि होननानै माखासे फोरमानफोर दं होननानैबो बुंथिदों आरो NLFBनो हाथियार हरनायखौबो हितेश्वर बसुमतारीखौनो बुंनानै बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनो बिथोन होयो होननानैबो बुंबावो। मख'जाथावदि बिथाङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला गोदान आफादनि मुंखौ फोरमायाखैब्लाबो माखासे सेंग्राफोरा गंसे गंनै हाथियार लानानै थांखाबाय आरो बे गोदान आफादखौ फैगौ 20 जानुवारियाव दानो नाजादोंमोन होननानै फोरमायथियो। लोगोसे हाथियार लाना थांनाय सेंग्राफोरखौ फैफिननो थाखाय गुरैयै खावलायो बिथां जिपि सिं बिथाङा। क'क्राझाराव मोनसे बाइकनि गिख्रंथाव जाथाय। जों बयबो मिथिगौ आथिखालाव आसामाव गारिनि जाब्रबथाय जाबाय थानायखौ गोबां खौरां बिजोंनि गेजेरजों सानफ्रोमबो नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो दिनै क'क्राझाराव थानाय CIT साखाथियाव गंसे बाइकनि जाब्रबथाय जायो, जेराव बाइकआव 2 बर' सेंग्राफोर दङमोनब्लाबो उनाव गाखोनाय सेंग्राया जिउ गोमायो आरो गुबुन सासेया गोब्राब जोखोम जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि जिउ गोमानाय सेंग्राफोरखौ क'क्राझार उल्थापानिनि 24 बोसोर बैसोनि जयदेब नार्जारि आरो जोखोम जानाय सुबुंखौ 26 बोसोर बैसोनि देबोरगावनि खनसायग्रा नार्जारि होनना सिनायथिनाय जादों। मैया BTRनि CM प्रमद बर'नि दैदेननायाव बर' हारिनि गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरि आरो BTRनि सागानगिरिफोरा गोदान दिल्लीनि मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्स मावखुलियाव सावरायज्लायनाय जायो। मिथिनाय बायदिब्ला बे सावरायलायनायाव गुबैयै BTR एकर्डनि आद्रा थानाय दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय सावरायलायनाय जायो। फारसेथिं खौरां मोननाय बायदिब्ला भारत सरकारा थाबैनो मावफुंगोन होनना खोथा होयो होननानै खौरां बिजोङाव मिथिनो मोननाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नखरनि 2 सोद्रोमा बिमा आरो बिदाया मोनसे गारिनि जाब्रबथायाव गोग्लैदों होनना खौराङाव मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला जाथाया डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिमा आरो बिदाया गुवाहाटीनिफ्राय कार्बि आंलंसिम मोनसे हाबाफारियाव थांबाय थानाय समावनो जागिरदआव गंसे गारिया गोख्रैयै फैनानै सौग्रावफैयो होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे जाथायाव बिसोरनि गारिया एसे गुग्रुबदोंब्लाबो डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिमा आरो बिदाया जेबो रोखोमनि जोखोम जायाखै होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। मोनसे जर'खा माहारिखौ टारगेट खालामनानै होखारनाय खामानिखौ हिमन्त बिश्व शर्माया मावगासिनो दं होनना अजद दिखांदों धुबुरी लक सभा बियाबनि MP मौलाना बजरुद्दिन आजमल बिथाङा। आथिखालाव BJP सरकारा आसामाव गोबां जायगायाव सरकारि हायाव थानाय सुबुंफोरखौ होखारबाय थानाय जाथायखौ नोजोर बोनानै दिनै MP मौलाना बिथाङा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै बायदि अजद दैखांदों। बेबायदिनो बिथाङा हिमन्त बिश्व शर्माखौ थांखिनानै बुंबावदोंदि होखारजानाय सुबुंफोरजों सानसे थानानै नाय। लोगोसे आरो बुंबावो, सुबुंथि गैयै खामानि मावदों सरकारा, होखारजानायफोरनो जेबो रोखोमनि सुबिदा खालामना होआखै सरकारा।
बेनिखायनो सरकारा होखारनायनि सिगां होखारजाग्रा सुबुंफोरनो लेब कम्बल राननानै होनायनि बेबस्था खालामनांगौमोन होनना बायदि बायदि अजद होयो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे उन्दैफोरनि थाखायबो जानाय आदारनि जेबो रोखोमनि जगायथाय होनाय जायाखै होननानैबो अजद दैखांबावदों MP मौलाना बदरुद्दिन आजमल बिथाङा। भारतनि मिरु मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा फोसावनाय बायदिब्ला आसामनि दैबानानि जेंनाखौ फोजोबस्रांनांगौनि थाखाय आरो दैबानानि जौगाथायनि थाखाय आसामाव 1016 कौटि रांखौ जर'खायै बाहायनाय जागोन होननानै फोसावनाय जादों। बेनि अनगायैबो मिथिबावनाय बायदिब्ला धोनस्री आरो कपिली दैमानि जौगाथायनि थाखायबो राङारि हेफाजाब होगोन होननानैबो फोरमायथिबावो। आसामनि गुवाहाटीयाव 5G बेखेवनाय जाबाय। मैया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि गाहाय सोहोर रिलायन्स जिअ'नि 5G इन्टारनेटखौ गुवाहाटीयाव बेखेवनानै होनाय जाबाय, जायनि गेजेरजों जिअ' नेटवर्क बाहायगिरि बिथांमोनहा गोबां गोख्रैथियै इन्टारनेटनि हाबाफोरखौ गोरलैयैनो मावनानै लानो हासिगोन। बेनि अनगायैबो आसामनि गुबुन गुबुन सोहोर जेरै सिलचर, डिब्रुगड़, जरहाट, तेजपुर आरो बङाइगावआव फारियै फोनांजाबलांनायनि राहाखौ थाबैनो लागोन होननानै खौराङाव मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।